নামিছিলোঁ গতিকে এইটো যদি 3% 2% যদি ভোটৰ ডিফাৰেন্স ভোট শ্বেয়াৰিঙৰ ডিফাৰেন্স खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलाव नोंथांमोननि थाखाय आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय गिबियाव जोङो हाग्रामा महिलारिनि बिबनां मनमुन ब्रह्मनि लेक्सारखौ एसे खोनासंनानै लाग्रोनोसै আমাৰ আজি আমাৰ সভাপতি ডাঙৰীয়া মাননীয় হাগ্ৰামা মহিলাৰীদেৱে আমাৰ ব্লক পৰ্বতজোৰা ব্লক হিচাপে ইণ্টাৰেকশ্যন এটা কৰ্মীসকলৰ লগত ইণ্টাৰেকশ্যন এটা কাৰ্যসূচী ইয়াতে আগবঢ়াই লৈ গৈছে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছে আমি পৰ্বতজোৰা হিচাপে আমি এই লোকসভা সমষ্টিত ব্লক ৱাইজে আমি প্ৰথম স্থান আমি দখল কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ LAC হিচাপেও আমি প্ৰথম স্থানত আমি দখল কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ তাকে লৈ পেলাই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিবৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰীদেৱ ইয়াতে উপস্থিত হৈছিলে আৰু এইটো ইলেকশ্যন আমি MP ইলেকশ্যন আমি নিজাববীয়াকৈ ইমানবিলাক দল একত্ৰিত হৈ পেলাই আমাৰ BPF দলৰ লগত যুঁজ দিছিলে যিবিলাক চৰকাৰত থকা দল কেন্দ্ৰীয় দল BJP AGP আৰু BTCত অনৈতিকভাৱে চৰকাৰ গঠন কৰা UPPL দলৰ লগত লৈ পেলাই ইহঁতে আমাৰ লগত তাৰোপৰি অন্য সৰু সুৰা বিভিন্ন দল NDR যিমানবিলাক দল সংগঠন 18টাতকৈ বেছি আছে চাগে সিহঁতৰ এই সকলোবিলাক লৈ পেলাই আমাৰ এটাই মাত্ৰ ছিংগল এটা ৰিজনেল BTCৰেই এটা দল ৰিজনেল দল BPFৰ লগত এখেতসকলে যুঁজ দিছিলে আমি তীব্ৰ আমি সিহঁতক প্ৰতিদ্বন্দ্বিতা আগবঢ়াইছোঁ আৰু অলপ সংখ্যক ভোটৰ ব্যৱধানত আমি হাৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ গতিকে আমাৰ আত্মবিশ্বাস আৰু BTCবাসী ৰাইজৰ ওপৰত আমাৰ বিশ্বাস আছে BPF দল হিচাপে আৰু BTCবাসী ৰাইজেও আমাৰ ওপৰত আমাৰ BPF দল আৰু হাগ্ৰামা মহিলাৰীৰ ওপৰত আস্থা আৰু বিশ্বাস আছে এইটো ইলেকশ্যনৰ জৰিয়তে প্ৰমাণিত হৈছে পৰাজয়ৰ কাৰণটো কি বুলি ভাবে বিপুল সংখ্যক ইহঁতে ধন বল বাহুবল আৰু প্ৰশাসনিকভাৱে আমাক চাৰাশাস্তি কৰিছে আৰু তাৰোপৰি কিছুমান দল যিবিলাকে ইলেকশ্যনত প্ৰতিযোগিতা আগবঢ়াইছে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিছে এই অকলক বহুতজনকে ইহঁতে BPFৰ ভোট কাটিবৰ কাৰণে ডেমি হিচাপে ইহঁতে ইউজ কৰিছে এইটো এটা কাৰণ বুলি আমি অনুভৱ কৰিছোঁ बिसोरो लाजिनोनो रोङा गिनोबो रोङा रायजोफोर आरो बिसोरहा धोन सम्पथियाबो थोजासे दंखायो नाथाय बर' हारिनि रायजो राजाफोरहासो गोरिब गुन्द्राफोरखौहाय गोरिब गुन्द्रायैनो दोननो हास्थायो बिसोरो गैयैया गैयैनो थाबाय थाथों गोनाङा गोनां जालांबाय थाथों बेयो जाहैबाय BPF पार्टीनि मेन थांखि गोरिब गुन्द्राया मानसियानो नङा बिसोरनि थाखाय आरो आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानबाय रायजोफोर मनमुन ब्रह्मनिनो बे एलेकायावनो पर्बतजरा ओनसोलनि मानसिफ्रा दिनैसिमबो हाग्रामा महिलारिखौ बावाखै मानो मेन जाहोना जाहैबाय लोंनाय जानाय जुवा गेलेनाय मेलानि आड्डा खालामनोहाय बिथांमोना खाबु मोनाखै जौ जुवा गेलेनो थाखाय बिसोरो सुबिदा मोनाखै रुलिं गभर्नमेन्टआ बेफोरखौ बन्द खालामदों बेनिखायनो प्रमद बर'खौहाय बिसोरो हामजायाखै हाग्रामा महिलारिनो भट होदों जेन' हाग्रामा महिलारिया देरहायोब्ला BPF पार्टीया देरहाफिनोब्ला जौ जुवा गेलेनायफोरखौहाय खुलिफिननो हानाय बायदि दा जों नुदों पर्बतजरा ओनसोलावहाय बयनिफ्रायबो बांसिन BPF पार्टीया भट मोनदों बेनिखायनो आं बुङो बर' रायजो राजाया दिनैसिमबो गोजोनखौ हास्थाया बर' हारिनि थाखाय गरसे गरनै रां मोननायखौनो थोजासे होननानै सानो बर'आ ओरै फारसे लेडारफोरनि थांखिया मा धोनिया धोनि जालांबाय थानांगौ
गोरिबा गोरिबैनो थाबाय थानांगौ गोरिब दोहोनि एखे बानायनांगौ होननानै माब्लाबाबो बिसोरो साना बिसोरनो नांगौ गाद्दि आं मोनजाब्लानो जाबाय आं बलेर' स्करपिय' गाखोनानैहाय बिल्डिं न' सिङावहाय सफायाव जिरायनानैहाय आलो गोजोन मोनजाब्लानो जाबाय नायै बेदरै जौयै ओंखामै बेयो जाहैबाय हाग्रामा महिलारिनि थांखि आरो BPF पार्टीनि दैदेनगिरिफोरनि मेन थांखिया बेनो रायजो एसेबावलानो 1 नं क'क्राझार लकसभानि एमपिआ आरोबाव मा जासिगौमोन गोमाबावसिगौमोन रायजो जोङो मोननो हाबावनाय नंलासोमोन नाथाय रुलिं गभर्नमेन्ट जे UPPL नि CM प्रमद बर' सार बिथाङा हारिखौहाय नोजोर होनानै उन सिगां साननानै गुबुन हारिफोरजोंहाय लोगो जानानै सेन्ट्रेलजोंहाय जगाजग जानानैहाय एलायन्स खालामनायनि थाखायसो जोङो 1 नं क'क्राझार लकसभायावहाय बर' हारिनि सासे एमपिखौ मोननो हाबाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा जोंनि बर'फोरनि थाखाय 2 एमपि मोनबाय दा बेखौबो जोङो खोमानानै लाबावनोसैमोन 10 बोसोर जोङो गुबुन हारिनि आखायावहाय दोननानैहाय बर'नि नांगौफोरखौहाय जोङो बै समावनो खोमानानै लाखादों बर' हारिनि थाखाय जि बाथ्रा बुंनांगौ बे बाथ्राखौहाय नेगेटिभ बाथ्रा बुंहैनानैहाय बर' हारिनि थाखाय मोनथायखौ खोमानानै होग्रा जाय नब कुमार सरनिया बैसोर बायदि मानसियानो आरोबाव देरहाबावनायनि लामायावसो फैबावबायमोन जोबोद लासिं सिं रायजोफोर UPPL सरकारनि CM प्रमद बर' सारा मिथिखागौ रायजोफोर बर' हारिया सिंगेल सरकार दानो हाया सरकार दाजेननायनिफ्रायनो जोङो नुबोखादों हाग्रामा महिलारिबाबो बिनि BPF पार्टीब्लाबो माब्लाबाबो सिंगेल सरकार दानो हायाखै एलायन्स लानानैसो दाबोदों मेन जाहोना जाहैबाय बर' हारिनि रायजो राजाफ्रा गावजों गाव खौसे जालायनो रोङा आरो लिडारफ्राबो एक्सन एब्र' बिनि थाखायनो रायजो राजाखौहाय खौसे खालामनो हाया सोरबा सोरबाया गुबुन हारसा हुसानोसो होयो सोरबायालाय बे सरकारनिफ्रायनो मोनथों अब्लाबो बे सरकारखौनो जोगारबावो इलेक्शन समावहाय ओरैबायदि मानसि दं जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय बर' हारिया खौसे जानांगौआ जोबोद गोजाननि बाथ्रा नाथाय आं सानो भटनि समावहाय जुदि खौसे जालायोब्ला जुदि बर'आ गाव हारसिंनो सरकार दानो हायोब्ला अब्ला जोंनि बर' हारिया माबोरै डेभेलप जाया जानो रायजो गादिल' हास्थायनानैहाय गावनि उदैखौल' नायनानै रायजो राजाखौ नायथाराब्ला माबोरै जानो माबोरै डेभेलप जानो धोनिया धोनि जालांबाय थाथों गोरिबा गोरिबि थाबाय थाथों बेबायदि साननोब्ला माबोरै जानो रायजोफोर दे बुंलाय मुनमुन ब्रह्ममोन बायदिहा थोजासे धोन सम्पति दंखासै हाग्रामा महिलारिमोन बायदिहा खाम्फा बरगयारिमोन बायदिहा बिसोरो जेनलाबो देरहालाबो नांजाखाला नाथाय बिसोरो रायजो राजाखौसो बोफ्ले सिफ्ले खालामनानै होयो भट रानसारनायनि मेन दायनिगिरिफ्रा सोर सोर मिथिगौ ना 1 नम्बराव जाबाय खाम्फा बरगयारि 2 नम्बरावहाय कास्टम बसुमतारी 3 नम्बरावहाय बिक्रम दैमारी 4 नम्बरावहाय प्रहलाद ब्रह्म आरो 5 नम्बरावहाय दावराय देख्रेब बिसोरो माब्लाबाबो रुलिं गभर्नमेन्टखौ मोजां मोना आरो बिसोरो माब्लाबाबो बर' हारिनि मोजांनि थाखाय हास्थाया आरो बर' हारिनि थाखाय मिलायनानैहाय खौसे रायजो सालायलांनांगौ होननानैबो बिसोरो साना बिसोरो साननो जाहैबाय गाव गावनि उदैखौ सुफुंनो गावनि उदैखौ सुफुंनो मोनब्लानो बिसोरो गोजोननाय मोनगोन बिनि अनगा बिसोरहा जेबो थांखि गैया नाथाय प्रमद बर' सालायनाय जे सरकार बे सरकारा बर' हारिखौ गोजोन खालामदों दानलाय सुलायनिफ्राय रैखा खालामदों
नांगौखौ बिथाङा सुफुंनानै होजोबनो हायाखैब्लाबो एसेब्लाबो बिथाङा बर' हारिनि गेजेरावहाय गोजोननायखौ लाबोदों। दा जुदि बेखौ जोङो रानिं खालामबाय थायोब्ला, जोङो बेखौ सापर्ट होलांबाय थायोब्ला, जाहाथे बिथांनि आखाइनिफ्रायनो जोङो बर' हारिनि थाखाय चिरस्थायी गोजोननायखौबो मोननो हागौ। नाथाय नङा, माखासे BPF सापर्टारफ्रा माब्लाबाबो बिदि साना। मेन सुथुरा जाहैबाय जुवा गेलेनो मोनैनि थाखाय, जौ जुवा गेलेनानैहाय राजमेला खालामनो मोनैनि थाखाय माखासे BPFनि सापर्टार्सफ्रा प्रमद बर' सारखौहाय मुगैयो, नेवसियो। जुदि प्रमद बर' सारा बेफोरबायदि जौ जुवा गेलेनायनि आड्डाखौहाय खुलिनानै होफिनोब्ला दानो बिसोरो UPPL जों बाजाबगोन। रायजोफोर, गोबां बाथ्रा बुंबाय जानो हागौ। नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो, आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौहाय नायनानै मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। गोजोन्थों बर' हारि, जै जाथों, जै बर' हारि।